বিটিআৰত এসময়ৰ বিদ্ৰোহীয়ে দুৰ্নীতিৰে কৰিছে নিজৰ মংগল বা সাধাৰণ এমচিএলএ অথবা ইএম নহয় বিটিআৰক নেতৃত্ব দিয়া স্বয়ং ডেপুটি চিফৰ গাত লাগিছে কেলেংকাৰীৰ গুচাব নোৱাৰা দাগ खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन गरिब अबस्था ना जोंथ' गरिबा गरिबखानोसै आरो गैयिया गैयिखासै माहाजोना माहाजोनखासै जेब्लायबो गैयिया गैयिखा मेन बाथ्राखौ बुंनो नागिरदों आं मा जेब्ला खुंथायाव फैयोमोन ना जायफोरनि बे मोनसे भिडिअआ अरिजिनेलि पलिटिक्स जागोन जेब्ला खुंथायाव फैदोंमोन अब्लानि समाव नैबे जोंनिया दैदेनगिरिफोर मानगोनां श्रीजुत गबिन्द चन्द्र बसुमतारी डेपुटी चिफ आं बुंनाय नङा बियो आं बुंनि राव नङा दे बियो आंनि राव नङा खौरां बिजोंफ्रावहाय गोबां ओंखारदों थ' जेब्ला बिथांमोना बुंदोंमोन मा जोंनि सरकारा माब्लाबाबो जाख्ल'नाय नङा आरो माब्लाबाबो मा होनदोंमोन थाखा फैसा पारसेन्ट लाया खामानि बाथ्रा बुंदोंमोन थ' बाथ्राया दिनै जाख्ल'नाय गैया होनाब्लाथ' बबे पलिटिकेल हान्जा बबे राजनितिका जाख्ल'नाय गैयाब्रा बयनिबो कंग्रेस होन बिजेपि होन खुगायाव बिदि बिराद क्लिन बुंगोन जोंनि सरकारा बा जोंनि खुंथायाव थाग्राफ्रा माब्लाबाबो जाख्ल'आ थाइसे पारसेन्ट थाखा जों लाया बै समफ्राव आवगोलनि समफ्राव आं बुंबोबाय थादोंमोन ना बे समाव आं माखासे बाथ्रा बुंदों उनजोंहाय दरजा दं बिथांमोनना दा फैयै फैयै दरजायाथ' गुरब्ला ओंखारबायना गबिन्द चन्द्र सारनि माखासे बाथ्राफ्रा सारखौ आं गाज्रि मोननानै बुङाखै खिन्थु दुखु मोननानै बुङाखै माने बिथांमोननि जाखिनि बाथ्रा बुंनाय गबिन्द चन्द्रआ मा सिन्था धारा खालामा बिथांनि बाथ्रा ना बियो मा खालामो खुद गावनो हाग्रायाव बोसोर बोसोर थाना फैनाय मानसि रायजो राजा आं गुबुन पार्टिखौ आं बुंनो थाङा गुबुन मानसिखौ आं बुंनो थाङा जोंनि गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांखौनो बुंगोन आं दिनै बिथाङा बोसोर बोसोर थाना फैदों हाग्रायाव जेलबो जादों बियो जेब्ला सिज फायार जायाखै जेल जानाय समाव मा मा लाइजाम हरदों बेफोरथ' रोखाथारना सिज फायार लायाबा जोंखौ मोननाय नंला बुंग्राया नाम्बार 1 गबिन्द चन्द्र बसुमतारी बेखौ जोंनि दैदेनगिरिफ्रानो बुंनाय आंनि राव नङा एनडिएफबिनि दैदेनगिरिफ्रानो बुंनाय बेखौ बे आरोखि जेखियानो जादोला बे मोनसे भिडिअ मोनसे दङ जाख्ल'नायनि सायाव माखासे भिडिअ ओंखारदों बिबो एसामिसनि निउस माबायावसो सेटेलाइट चेनेलावसो ओंखारबावदों सेटेलाइट चेनेल नामाथाय जाय हक एसामिस निउस ओंखारदों जाख्ल'नाय ओमफ्राय फुराना सोरबा आइजोनिबो नाम ओंखारलायदों दे एसे मोजांनो रङा ओंखारदों होग्रोनि आं एसे नायग्रोनि एसे इन्टारेस्टिं जादों বিটিআৰত এসময়ৰ বিদ্ৰোহীয়ে দুৰ্নীতিৰে কৰিছে নিজৰ মংগল ভোগাতুৰ বাঘৰ দৰে লালসা আৰু ভোগত ব্যস্ত গোবিন্দ বসুমতাৰী ডেপুটি চিফ বিধায়কজনে দুৰ্নীতিগ্ৰস্ত ঠিকাদাৰৰে সৈতে মিলি কৰিছে দুৰ্নীতি ৰঙীন জীৱন কটোৱা ডেপুটি চিফ গোবিন্দৰ অন্য এক কলংকিত অধ্যায় ফলমাইনৰ ফ্লেটলৈ সঘন আহ্য কিয় ডেপুটি চিফৰ দুৰ্নীতিগ্ৰস্ত ঠিকাদাৰৰে সৈতে মিলি এছঅপিডি আঁচনিৰ ধন হজম ঠিকাদাৰ দীপক মুছাহাৰীৰে সৈতে কি সম্পৰ্ক ডেপুটি চিফ গোবিন্দৰ ডেপুটি চিফৰ ৰঙীন জীৱনৰ কেলেংকাৰীয়ে কপাব বিটিআৰ ঠিকাদাৰৰে সৈতে মিলি অস্তিত্বহীন আঁচনিৰ নামত ভয়ংকৰ কেলেংকাৰী বিভিন্ন কেলেংকাৰীয়ে জৰ্জৰিত কৰা বিটিআৰত পুনৰ কলংকৰ দাগ এবাৰ সাধাৰণ এমচিএলএ অথবা ইএম নহয় বিটিআৰক নেতৃত্ব দিয়া স্বয়ং ডেপুটি চিফৰ গাত লাগিছে কেলেংকাৰীৰ গুচাব নোৱাৰা দাগ চৰকাৰে আঁচনি ঘোষণা কৰিছে
বাজেট অনুযায়ী কাউন্সিলসমূহক ভগাই দিছে চৰকাৰী কামসমূহ বিশেষকৈ আন কাউন্সিলৰ বিপৰীতে বিটিচি লৈ যায় অধিক হাৰত চৰকাৰী আঁচনিৰ কাম কিন্তু এই কামসমূহৰ নামত ইউপিপিএল চৰকাৰৰ বৰমুৰিয়াই কৰিছে কি বিভিন্ন আঁচনিৰ কেলেংকাৰীয়ে ইউপিপিএল চৰকাৰক হেঁচি ধৰাৰ সময়তেই পোহৰলৈ আহিছে বিটিআৰৰ ডেপুটি চিফ গোবিন্দ বসুমতাৰীৰ চৰকাৰী আঁচনিৰ কেলেংকাৰীৰ কলংকিত অধ্যায় এবাৰ এছঅপিডি আঁচনিৰ নামত বৃহৎ কেলেংকাৰী সংঘটিত হোৱাৰ তথ্য আহি পৰিছে ডেপুটি চিফ গোবিন্দ বসুমতাৰীৰ বিৰুদ্ধে এই কাগজসমূহ ভালদৰে চাওক 2020-21 বৰ্ষৰ এছঅপিডি আঁচনিৰ কাম বিতৰণৰ কেইবা পৃষ্ঠাৰ খতিয়ান দাঙি ধৰা হৈছে ইয়াত নিৰ্ধাৰণ কৰা আছে কামৰ দাম ঠিকাদাৰৰ নাম সকলো কিন্তু আচৰিত কথাটো এয়াই যে এই এছঅপিডি আঁচনিৰ অধিকাংশ কাম লবলৈ কেৱল এজন ঠিকাদাৰেই আছিল নেকি বিটিআৰত উদালগুৰি জিলাত প্ৰায় 103টাকৈ এছঅপিডি আঁচনিৰ কাম দিয়া হৈছিল দীপক মুছাহাৰী নামৰ এইজন ঠিকাদাৰক এই আঁচনিসমূহৰ প্ৰায়বোৰৰেই নাই একোৱেই অস্তিত্ব একমাত্ৰ ডেপুটি চিফ আৰু বিধায়ক হোৱাৰ সুবাদতেই এসময়ৰ বিদ্ৰোহী নেতাজনে একাংশ দুৰ্নীতিগ্ৰস্ত ঠিকাদাৰৰে সৈতে মিলি চলাই গৈছে লুণ্ঠন নিজকে টকা পইচাৰ প্ৰতি লালসা নাই বুলি দেখুৱাব বিচৰা গোবিন্দ বসুমতাৰী আচলতে এজন ভোকাতুৰ বাঘৰ নিচিনা জংঘলত থাকোতে কষ্টকৰ জীৱন পাৰ কৰা গোবিন্দই এতিয়া ক্ষমতা লাভ কৰি দিগবিদিক হেৰুৱাই পেলাইছে এই পত্ৰখনলৈ লক্ষ্য কৰক এই পত্ৰখন খুদ ডেপুটি চিফে চিফ প্ৰমোদ বড়োলৈ লিখিছে এই চিঠিখনত স্পষ্টকৈ উল্লেখ আছে ডেপুটি চিফজনৰ বিৰুদ্ধে দলৰে নেতাই কি অভিযোগ আনিছিল এই পত্ৰখনত তেওঁ স্পষ্টকৈ উল্লেখ কৰিছে যে তেওঁৰ প্ৰতি মিছা অভিযোগ আনিছে তেওঁৰ ক্ষমতাৰ বাবে লোভ নাই কিন্তু বাস্তৱত সম্পূৰ্ণ উলটা বসুমতাৰীৰ দিনতেই তিনপাত কেলেংকাৰীৰ পৰা আৰম্ভ কৰি এছঅপিডিলৈকে এটাৰ পাছত আন এটা কেলেংকাৰী সংঘটিত হৈছে ইয়াৰ লগতে বিটিআৰৰ ৰাজনীতিত চৰ্চালৈ আহিছে এগৰাকী মহিলাৰ নাম এটা সময়ত সাধাৰণ সদস্য হিচাপে কাম কৰা এই মহিলাগৰাকীৰ কথাতেই ৰাজকীয় জীৱন আৰম্ভ হৈছে এই বিষয়েও আহি পৰিছে বিস্ফোৰক তথ্য 6 মাইলৰ এটা বিলাসী ফ্লেট আৰু অন্য এক অভিযোগৰ তথ্যই কমাব বিটিআৰ চৰকাৰক ব্যুৰো ৰিপৰ্ট প্ৰতিবিম্ব লাইভ बारा बुंनो नागिराखै आं एसे दुखु मोनदों एज ए बियो सासे जेनेरेल सेक्रेटारि जोंनिनो सारखामोन बियो आरो बिनिनो जों गार्डमोनबो आरो जों बै समाव हाग्रायाव थानाय समाव जों बिनि मा फायखानायाव दै लांनानै हैलायग्रा बानना रोगाना हैग्रामोन ना दै रोगाना होग्रामोन जोङो बै समाव 2000आव सेकेन्ड बेटालियनाव एनसि केम्प दङमोन नेशनेल काउन्सिलनि दैदेनगिरिफ्रा बावहाय थायोमोन गाहायाव बेसेबांबा फाफ्लिया मोनग्लुंजोबोमोन जोंनिया दा सार नोंसोरो मानो बिदि जाखो आं लाजिनाय मोनदों नोंसोरखौ जोङो जारागुरिसिम गसाइगाव क'क्राझार डिस्ट्रिक्ट हाग्रासेर दुम्बाजार अक्सिगुरि बेफोरबायदि गामिनि रायजो राजाफ्रा नोंसोरखौ गोसोखाङो जों लाजिनाय फैयो माब्लाबा नोंथांमोननि बाथ्राखौ बुङो जों गसाइगावआव जेब्ला थाङो रायजो राजाफ्रा बुङो एसे लाजिनो बैसो जाबाय सार एसे बिदिखौबो एसे खम खालामदो बे बैसोआवलाय माथो एफाराब थाखा फैसा नांगौब्रा मानसि थांना थानोलाय मा बेसेथो फैसा नांगौ नोंनि न'आ थुक थाक सोलिलांबानोथ' जाबाय नोंनिख्रुइबो गैथारसिनिबो दङ बै व्यक्तिफोरनो राननानै हो एभेलेबेल जादोंब्ला नोंखौ दोनग्रा न'खरफोरखौ नाय नोंनि जानाय थानाय बै व्यक्तिफोरखौ नाय गामिफोरखौ रासिन नों थादों ओरैहाय जारागुरिनिफ्राय दुम्बाजार अक्सिगुरि बेफोरबायदिनि गामि ओनसोलनि व्यक्तिफोरखौ नाय नों नायाखै गामियाव हाबहैयाखै गामिनि मानसिफोरजों नों थासाव गैया जोंफोर जाम्बा जाम्था आदुवाब्लाबो जों थासाव थायो सोरजों थायो जों गावबुराफोरजों जों रायलायो नोंसोरथ' बै गावबुराफोरखौथ' सिनायनाय नंला आरो जाय न'खराव नों ओंखाम जाना थांनाय बै न'खरनि मानसिफोरखौथ' ओइ खाफाला जोंख्लाबलायदोंलै बै व्यक्तिफोरखौथ' नों सिनायला दिनैनि दिनाव आरो नोंखौ दोनलांग्रा गामिनि रायजो राजाफोर नोंसोरनो बै समाव हाग्रा सेरनि रायजो राजाफ्रा नोंसोरनो मा होयोमोन अमा बेदरखौ बाननानै लाना थाङोमोन बक्सआव सोनानै रोगानो मोन्दों जों बेफोरखौ बानानै दुम्बाजार हाग्राजों बानलाङोमोन रायजो राजा बै गामिनि मानसिफोरखौ
मानो सन्मान होआ थांनानै मानो मोजां रायलाया नों इउपिपिएलसो नों बिपिएफसो बिदि बोखानायाव नोंसोर अस्ताद आं गुबुन लिडारखौ बुङा नैबे जोंनि गबिन्द चन्द्र सारखौसो डिपुटि सीएम खौ बैसो जाबाय सार बेफोरबायदि बोख्ल'नायनो मानायनो बे गाद्दिनिफ्राय 500 थाखा बोख्ल'नाय बै माबानिफ्राय गाद्दिनिफ्राय बोख्ल'नाय एसे खम खालाम बैसो जाबाय सार जोंबो एसे लाजियोना जोंबो नोंसोरखौ जों मान सन्मान होनानै थाबोनाय ना बारा बाथ्रा बुंनो सानाखै थ' बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनाय गोरोन्थि जादोंब्ला बा गासैबो बर' रायजो राजानो क्षमा बा निमाहा बिनानै आं बावहाय दोनथ'नो सानबाय जय बर' हारिनि